फोरोंगिरि सान फालिदों गसाइगाव बल्लामझरा ग्रेस इंलिश मिडियाम फरायसालिया। गाजा गोमजायै फोरोंगिरि सान फालिदों बल्लामझरा ग्रेस इंलिश मिडियाम फरायसालिया। आथिङाव हमनानै खुलुमनानै अनथोब होनानै फोरोंगिरिफोरखौ मान बावदों फरायसाफोरा। फोरोंगिरि साननि मुङै केक हानानै बरायदों बल्लामझरा ग्रेस इंलिश मिडियाम स्कुलनि फरायसाफोरा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बल्लामझरा गामियाव थानाय ग्रेस इंलिश मिडियाम स्कुलाव दिनै गाजा गोमजायै मोसानाय रोजाबनाय हाबाफारिजों फरायसाफोरजों लोगोसे गोबां बिमा-बिफाफोरा बाहागो लानानै फोरोंगिरि सान फालिनायखौ नुनो मोन्दों। बुंथिगिरि महरै तामुलपुर बियाबनि बारग' MLA देरहाग्रा मोसाहारि बिथाङा नुजाफैदों। मा बुंगोन दिनै फोरोंगिरि सानाव नोंथाङा सासे फोरोंगिरि जाना बरायजानो मोनना माबोरै मोनदों?